हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय ओरैनो जाब्बा जुब्बा भिडिअ'सो आरोना लोगोफोर मोजां मोनोबाथाय नायलांदो। मा बिबारलै मा नाम बिबार नामा? आइथु सब मोननायखाय बिबारखौ आंनोसो होजोब्बाय आरो इसोरो जि लेथ्राखा मानसिफोरा सब मोननायखाय आंनो बिबारखौ होजोब्बाय नै मासे समायनाखा बिबारा। नै जोङो दा अनलाइन दखानाव मोनफैबाय मोनफैनानै दा अनलाइन खालामनोसै आरोना नायलांबाय था लोगोफोर। अनलाइन खालामदो गाइस खालामखांबाय दा थांनोसै। जोङो दा कलेजथिं थांगासिनो आरोना थांनानै बिराद फट' लाबाय आदैथिनि आङो कलेज सिङाव देखायासै आरोना डाइरेक्ट जोङो कलेजनिफ्राय ओंखारबोबाय बोनानै दा जोङो नै सकथिं फैफिनबाय। मिनिनो ओंखारबाय आंनो दाहायसो मामोनलाय मायो रबिना ना रबिनामोनलाय नोंनि खर'ना जोङो बिफां सिङाव आंनो अनलाइन खालामनांगोन खालामदिनो काले मानो माबा थुल होनबाय थायो मिथिया जों नलबारिनि नालाय बेलेग पिन नाम्बाराबो नलबारिनियानो फैदों आंनि माबानियाव 781 बेसे नै जोङो फार्स्ट गेटआव चाइनिसाव हाबबाय आरोना बरमायावनो ओमफ्राय जानायनि सिगां नायनाय मा माखौ भागा लाखादो खासिनो दखानिया नुबा मा होनो फैबाय राइस फ्राय चाइनिसनि कफि मोनफैबाय ini guys isir sada ini tuana mana ya ini apa itu teman ini apa hati kemakan sada ibu ang guys ang sayang mana video panenan fai di sirke video panenan fai dang guys ang saya मान मोजां मोनखायो आङो बिदा दखान माबायाव जानानै थांबाय चाइनिसाव आरो मल थांगासिनो बोथोराबो बिराद समायना रमायना जाखादो दिनै थाबायनो मोजां मोनसोयोना बोथोराव माबायदि दङ नै आं थाबायनो फैबाय आरो फानजानाय दङ इसोरो आं जालिया दा रुमाव सहैसिगोन आं जाजोब्बाय नामा नों गैला नै गाइस आंनिया थफ्ला बोनना लादों आंबो लादो थफ्ला बोनना रुमावसो जागोन आं दा आंनो दा सैमाखौसो थास थाबाय जादों गाइस इनो दैमुनो सैमाखौसो नांगोन दा नोंथांमोना जुदि माबाफोर मोनोबा मासे लाबोना फैबानो जाबाय बे सैमाखौ नाङा आं नैबे बायनाय सैमा नांगोन दा सोरबाफोर मोनोबा बायना हर
गाइस दोनथ'बाय दे नै बाय बाय बे कारखौ जों लाबाय आरो ना गोदान नैखौ दैमुआ बायदो हाय गंसेखौ बिजुआ बायदो आं दा बायथ'वाखै बायगोन आं लासिनो गाइस बाइक दङ ना बाइक दोङो गाइस नैथिं दोङो आंनिया बेथिं गंसे नै लाइखि गंसे दोङो गाइस आरो इथिं दोङो इखौ आं दा खिथिथ'ला ओइ बे जानि आबौ जना दोङो इनि आबौआ गाइस दोनथ' गास मोनफैबाय जोङो रुमसिम मावजोब्बाय भिडिअ'आनो रुम मोनफैबाय भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय होनदो